दा बेनिखायनो आंबो नोंथांमोनजों गोथाङै थानाय समावनो दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय आङो सानबाय। आंनि मेथाइया जाबाय ओइ सुबुं नों बेसे गोबाव थाबावनो बे बुहुमाव, बेखौनो लानानै आं मेथाइ खनदों। सेस्था खालामसै, आंबो मिउजिकजों रोङा, खनफेराखैबो, बेनिखायनो आङो हायबो मिलायनाय दामदो, आङो माने माबानोसै रोजाबनोसै आङो। ओइ सुबुं नों बेसे गोबाव थाबावनो बुहुमाव, पापनि आन्दो आन्दो गावखौ नों बेसे गोमाबावनो, नेना थाया बैदि समा नोंखौ, नेना थाया बैदि समा नोंखौ। ओइ सुबुं मिथिंगायाबो मिथिहोदोंसै बै जोबनाय सानखौ। उन्दुलांनाय सुबुं नों मानो सिरि मोना, नेनानै थाया बैदि समा नोंखौ, नेनानै थाया बैदि समा नोंखौ। ओइ सुबुं गोसोखांदो नों सुबुं नों दिनै गावनि जिउनि थाखै, साना मानो नों बै जोबनाय सानाव जिउआ नोंनिबो बावहा, नेनानै थाया बैदि समा नोंखौ।